फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै समबार 2022 मायथाइनि जुलाइ दाननि 25 अक्ट' आरो सावन दाननि 8 अक्ट'। दा दसे अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय भाइस प्रेसिडेन्ट एबा लेङाइ हादरगिरिनि थाखाय मार्गारेट अलवाया आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मानियाव मदद बिदों। भारतनि सुबुंखान्थिया गासैखौबो खाबु होयो। बिदाय लानाय हादरगिरिया रामनाथ कविन्दआ बे बाथ्राखौ बुंदों। 20 कौटि रांनि नगद मोननायनि उनाव वेस्ट बेंगलनि कर्टआ अर्पिता मुखार्जीखौ सानसेनि थाखाय एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटनि रिमान्डआव हरबाय। दिल्लीयाव आदार जानायजों लोगोसे खामानि मोनगोन। केजरीवाल सरकारा मोनसे मास्टार प्लान थाम-थिम खालामना दिहुनदों। बेनि थाखाय केजरीवाल सरकारा जानाय लोंनायनि बाजार एबा हाथाइखौ जौगाखांहोनो थाखाय नेमखान्थि थाम-थिम खालामबाय। गोबाङानो बेयाव खामानि मोननायनि खाबु मोनगोन। नेपालनिफ्राय 2 किल'ग्राम इउरेनियाम लाबोनाय समाव सा 15 तस्करी एबा सुराङै लाबोग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ खाबाय। सिनियर आसाम बिउरोक्रेट एबा आमोला अफिसार राजेश प्रसादआ कभिड पजिटिभ जानायनि थाखाय गोब्राब जानानै जिउ नागारबाय। पान्जाबनि एन्टि गेंस्टार टास्क फर्सआ रायजो नाङैनो खोन्दो हानजा दानो थिरांथा लाबाय। भारतआव 21,411 गोदान कभिड-19 केसफोर मोननाय जादों। 67 सा सुबुंनि जिउ खहा जाबाय। चाइना पाकिस्तान इकनमिक करिडरआ बेलुचिस्तानफोरनि थाखाय थैनायनि साजा बायदि होनना सासे बुलिश आइजोआ फोरमायदों। जम्मु आरो काश्मीरनि रामबान डिस्ट्रिक्टआव लामानि जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा आरो 6 सुबुंनि जोखोम जादों। दिल्ली पुलिसआ हादरगिरि समायखिरा लानाय फोरबोआव ट्रेफिक एडभाइजरि फोसावदों, जेराव जान-बाहनफोरा बे नेमखान्थिखौ फालिथारनांगोन। सा 11 CRPF जवानफोरा बिसोरनि गारिआ झारखन्डआव मोनसे हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव जोखोम जादों। हादरगिरि रामनाथ कविन्दआ हादरनि मुङै बिबुंथि बुंदों, "We must take care of Mother Earth for our children." चाइनिज फाइटार जेटआ भारतनि लादाख सानजा LAC फारसे भारतखौ एदावनो नाजागासिनो दं। अरगें हाजो बेरफ्रुनायखौ जापाननि सोनाब फारसे कुशु आइलेन्डआव नुनो मोननाय जादों। जेबो खहानि खौरां मोनाखै। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ समायखिरा लानाय सानखालि सानथालि सारि गानना समायखिरा लागोन। बे सारिखौ मुर्मुनि सिस्टार-इन-ल बिबनां सुक्रि टुडुआ लाबोना होफैदों। कंग्रेसआ अजद होदों दि स्मृति ईरानी फिसाय जुबिन ईरानीआ सिली सौल केप एन्ड बारनि खाथियाव समायना-रमायना न'-बिल्डिं दं। केलिफर्नियानि गभर्नरआ हाग्रायाव अर नांनायनि थाखाय माखासे ओनसोलफोराव इमारजेन्सि फोसावदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेल नङैफोरनो हानि पाट्टा होनाय जानाय नङा होनना BTC चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावो दि संबिधाननि बारगायै मोन 6 हारिसाफोरनो ST होनो हाया। गोनां जायोब्ला आयेननि राहा लागोन। अरुणाचल प्रदेशनि कुमें होननाय जायगायाव गोमाना थानाय सा 19 खामानि मावग्रा लेबारफोरनि मादाव 3 थैनाय मोनबाय, सा 8 खौ बासायबाय। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।